Dile. Gar. Mbak. Ini आङो नोंथांमोननि सेराव बे दाउखौ आङो हांनानै जानाय देखायनो सानदों आरो बे दाउखौ बिबुखौ बहननानै थाव मस्ला मस्लि पियाज सामब्राम होनानै आङो बेनि सिङाव सोजोबगोन आङो सामब्राम पियाज थावफोरखौ सोनानै बेखौ सुथाबनानै बेनिफ्राय बेखौ हांनानै जागोन ओमफ्राय दा बेखौ आङो साफा खालामनानै लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गुबुनफोरा माने बेखौ साफा खालामनानै हाखावनानै बेखौ हाङो आरो आङो बेलेग खालामगोन आरो नोंथांमोना दा नायलांबाय थादो खुलुमबाय बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट खालामबा नोंथांमोनसिम थाब सहैनो हायो फानलु गुन्दै सामब्राम गुफुर पियाज रेड चिलि जिरा गासैखौबो आङो लाजोबबाय बेनिफ्राय दाउखौबो हाखावनानै बिबु गारबाय गारनानै संख्रि हालदै लाबाय आरो नै थाव ओमफ्राय बेखिनि मस्ला मस्लिखौ आं दा बेयाव सोजोबना लानोसै गासैखौबो बेयाव होजोबना लाबाय मोजां गलायना लानोसै पियाज देनाय सामब्राम देनाय बानलु देनाय रेड चिलि जिरा गासैखौबो होजोबना लाबाय हालदै संख्रि बेखौ थावजों माने मोजां गलायनानै बेखिनिखौ सोनानै लानोसै बेखिनिखौ दाउआव सोजोबना होनोसै आं जों अराव हांगासिनो मस्ला मस्लि पियाज देनाय बायदिसिना सामब्राम बेफोरखौ होनानै सिङाव सोजोबना लाबाय ओमफ्राय सुथाबबाय जोङो सुथाबना जा बेखौ जोङो हांबाय थादो दा बेसेबां गोबावजों मोनो दा नायबाय थादो दा नोंथांमोना
लुगैनाङा दे नै 1 घन्टासो लादो बियो हांनायाव बनाबो बहुत थांबाय जानोसै जों दा नै बेखौ गोदाजोबनानै फंबायमोननोबो रानना होनोसै बिसोरनोबो गोथाव नै जानोसै इखो जानोसै दे लुगैनाङा दे Nang ko nung na? Nang ko, sila. Yay! गोथावเอาเลยว่ะ Barusan. दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट खालामबा नोंथांमोना थाबसिन नायनो हायो आरो लोगोफोरनो जेसे शेयार खालामना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय।